Hi guys, good morning. आं थांनो ओंखारदों गामियाव दिनै जोंहा सारद' दङ लोगोफोर। फुङावनो थांनानै जोंहा गोथैनो बावनो थाखाय ओंखाम ओंख्रि बेदर बेला गासैखौबो बेयाव लांनानै संहैनो खुरहैनो नांगौ लोगोफोर बावनो थाखाय गोथैनो माब्लाबा न'आवनो संनानै खुरनानैबो लाङो लोगोफोर। दिनैबा बबाव सङो होमब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना। बे थफ्लाफोरखौ लोगोफोर गोथैनो बावनो थाखाय प्रसाद फिथा बेफोरबायदि मुवाफोरखौ सुनानै होनाय जायो। बेखौ गोथै बावनो थाखाय लांनाय जायो लोगोफोर। थालिर आरो प्रसादफोरखौ सुनाय जादों, थफ्ला बानायनाय जादों लाइनि गांखंजों। बेबायदि खानानै बेखौ लांनाय जागोन आरो। दायो जों ओंखारबाय लोगोफोर। गोथैखौ बावनो थाखाय जोङो गुबुन दाबसे जायगायाव लांनाय जागोन, दैमा सेराव। लोगोफोर मोनफैबाय जोङो दायो। नै गोथैखौ बेयावनो बावनाय जागोन दैसा सेराव। बामोना नै लाहार फाहार खालामगासिनो दङ, बेदरफोरखौ संगासिनो दङ गोथै बावनो थाखाय। ओजों दाउ बेदरफोरखौ दानगासिनो दङ, बामोना संगासिनो दङ नै। बे फिसाज्ला गेदेर, बेयो माने फार्स्ट संनायफोरखौ दांनानै खुरनानै होगोन आरो। लोगोफोर दा बयबो रायजोफोराबो माने मोदोमाव थाव फोनगासिनो दङ, थाव खारदै। बेखौ लानानै बयबो खुलुमसिगोन गोथैनो बावनो थाखाय। दानिया गोथैखौ बावगासिनो दङ जोङो, गोथैनो बावगासिनो दङ। बयबो गामिनि रायजो राजाफोरा बावगासिनो दङ। बै दंगानिया दै आरो जौ लोगोफोर। बेबायदिनो जोंनि गामियाव बावनाय जायो आरो। दा सारदनि बेदर बेला अमा बेदर बियो दानगासिनो दङ। दानग्राफोरा दानगासिनो दङ आरो बेदरखौ सारदनि ओंखाम जानो थाखाय। बेयो अमा बेदर लोगोफोर। दानिया आनान गसाइनि सेराव आरज गाबगासिनो दङ लोगोफोर। गोथैनि जिउआजों सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय आरज गाबनाय जायो। जोंनि गामिनि थैनाय समाव बिथांनि बैसोआ प्राय 70सो जाहैबायमोन जानांगौ लोगोफोर। बिथांहा 4 फिसाज्ला आरो सासे फिसाजो दंमोन। फिसाजोआ हाबा जाबाय आरो फिसाज्ला 2 नाम्बाराबो हाबा जाबाय। गेदेरसिन आरो उन्दै सानै दङ हाबा जायालासे।
जाबामोन। जोंनिया सारद' हाबा जायोब्ला लोगोफोर बे बामोनखौ नांथारगौ जोंनो। बेदर दाननाय जायाखै लोगोफोर। बे जाबासो संनाय खुरनाय बानायगोन। संग्राफ्रा रान्धुनिफ्रा बेदरखौ संगासिनो ओंखाम ओंख्रि। सारादुनि ओंखाम ओंख्रि लोगोफोर। बिसोरो गामिनिनो। नै दायो थैनायनि बागै एसेसो जिउनि जारिमिन लोगोसे बिथांनि जिउआ जेन सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेखौनो आनान गसाइनि सेराव आरज गाबो लोगोफोर। बिथांनि जिउनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जायो रायजोफोरखौ लोगोफोर। बिथाङा बिथांनि जिउनि गोथैनि जिउनि सोमोन्दै एसेसो बुंगासिनो दं। नोंथांमोना नायबाय था। बेयो फिसाज्ला गेदेर। बेयाव फंनैसो जिउनि जारिमिननि सोमोन्दै रायसंगासिनो दङ। बिथाङा जाबाय सासे खुब कर्मि मानसिमोन आं नुनायाव। बिथाङा जेथिया खैलानि संसार जायोमोन बे समाव बे बारिया बैयो जाबाय बे गोथैजों आरो बै निला खोरा गस्ला गाननायजों बिदा फंबाय जायोमोन लोगोफोर। नै दा बेयो नुनाया सिगाङाव जना थानाया जाबाय बिथांनि बिदा जायो। बिसोर सानैबो जावजामोन लोगोफोर। नै बेयो जाबाय सिपाहि मिलिटारिमोन गोदो। दा पेन्सन जाबाय लोगोफोर। रिटायार जाबाय। बेनो अरुनादा बिथांनि मुङा अरुनादामोन। दुर्बल जाबाय बे लोगो लोगोनो आरो गय बिफांफोराबो एसां ग्रोम ग्रोम गय बिफां जानाय। बुट खावरि सारगासिनो। दानिया जोब्बाय बुट खावरि सारसिगोन। आं दहाय जेरै बुंदों बेनो साफोला सानजा सोनाब गासैखौबो बे माइरंखौ फुख्रिना होनांगौ। फिसाज्लाफोर बिसोरो लोगोफोर।
बेनि मुङा चक्रधर बिथाङा आर्मियाव मैयासो खारखांना फैबाय उदालगुरियाव खारनाया मोजाङानो जादों मेडिकेलाव एसे प्रब्लेम मोनदों खोमानि थाखाय आरो खेबसे थांफिननो थिनदों बेखौ खोमाखौ साफा खालामना थांनो थिनदों नै दायो सारद'नि फार्स्ट टाइमाव सिथ्लायाव जाहोग्रोनाय जायो लोगोफोर बेनिफ्रायसो बे सिथ्लायाव जाहोखांनानैसो जोङो डाइनिङाव जाहोनाय जायो फार्स्ट टाइमावनो सिथ्लायाव जाहोनाय जायो लोगोफोर होमब्ला नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ